माल बुस्थु दुन्दुल बायदि जाना दं खोमा ट्रेक्टराव फैबानो जेबो जाजोबसिगोन ओइनो मोनथारबाय ओइसो थानाय खाबानो जागोन ट्रेक्टर फैबाय बेलथायनांगोन बेलथायनांगोन नोंसोर थानाय खानो सुबिदा दंना गैया खानो ओरै बेलथायथारदों माने माने बायदि सिङाव थागोनथ' आरो ओरै मानसिया लासै लासै बोग्रोनोसै मामा हेन्देलाव सोनानै ओरै बेलथायनांगौ ओरै बारनाय बायदि जाबाय नालाय बेखौथ' हमथानांगोन बेयाव गोलैबोबाय साखाया माबा जों गरा दङना गराव मोनहैयासै साखायाव खानानै बेलथायनोसै साखायाव ओइथिं खानानै बिदि खानानै बेलथायलाय साखा गिदिराव खानानै ओरै बोबानो बेलथायगोन मालाय दा गोजलांबाय थागोन मानसि माबा थाबा जेसेन मागोन एसेन गोजलांबाय थागोन हेन्देलाव हानाय नङा हेन्देलाव हाबाथ' मोजां जागौमोन ओइ साखायाव खानानै ओरै बोबालाय साखायाव खानानै अ मदन ओरै बेलथायलां ओरैसो बोनांगोन ओरै बोबा साबसिन जागोन साखा लगाव खाना बेलथायथारदो दे माने ओरै बोबानो बेलथायबोगोन दासो मोजां खानांगोनलै मान गिदिर ट्रेक्टरखौनो ट्रेक्टराव हायथाखानोसै ट्रेक्टराव हायथाखानोसै बेलथायना दोन बेखायनोथ' सुबिदा खालामो होमबाना गिनो गोनां बे साखा हाबदों साखाया बालायाव हाबदों एखेनो साखाखौ सोमनांगौमोन मा खुमनि साखा हमनांगौलै फैबाय दे फैबाय दुरुंखौ बोबथागासिनो बांसिनलाय लांनाया थेबा एसेबो थेबा इन्जिननि लावथुआव खादों सिदासो लांनो नागिरदों एखियासो मालाय गानगासिनो साखायासो ओंथ' इखौ जावफ्लेबानो थाङो गना गिदिरथारनो ओइ दं इयाव फबैगोन दै फबगोन बोरियाव गार सेन्देलाव बे मोखांखौ जाव खालायबा नांगौमोनलै लाना होबानो थांगोन माने बोरै गनालाय ओइ लाइन सेन्देलाव इरि इखै गैया ओइफोरो दासो आं हाब बन लायनो बैमान गोबाव नांगौ ना बिराद खाथियाव दंबा राव लायखोमोनलै गबा सिंखाव बावनायसो माथो अ बानखांदो हे खानानै बै अखा दिरुं खाना बानखांदो जागोन र' जों सेन नारखोलाबाय इसोरसो दालाय दिरुं लांलाय नै खोन्था बेखौ नांखालालै नैलै खाजायो जाया देद्रायगोन ना गिदिरद्राय हाबनाय नङा देद्रायगोन फाग्लासो बे बानखोबायनो ओइ सालाय बाबुखौ खाथेदोलै हाबबावनो हायिनि दैया नै बिजोंसो बे लकेलनि आथिं सेरजों जाबाय दे थांसिगोन एसेबां गुवार नाङा मोनहैजोब्बाय माथो मोनहैजोब्बाय Hey!
सौदावबाय बोखांना होनांगोन खर'खौ बोखांनांगोन ओरै बुबदि बोनाय जागोन माने बे थारखौ बानगाया होना नामा इयावनो खामानि गैला आरो खाथियाव थाङा खाथियाव थाङा गनखौ मानो गावना लालायखो ओइ खुलाबाय र' ट्रेक्टरा र' साखा खुरबाय र' र' ट्रेक्टरानो गानो फसिनो नागिरबाय गासो उन्दुनो नागिरदो ट्रेक्टरा गाखोदो खबा जावखाजोबथारलै लैयावसो नांथारदों गोदौसो जाव मबाइलाव गवा दे जावखादो सानैखौ जाव ओइ साखाखौ ओंखारो ओइ बोरै नगर ओइ ट्रेक्टराव सिगाङाव गाखोनालाय मानसि गाखोनो सिगाङाव साबैसो जिरायनो ओइ ओइ सोरबा साखाया गाव बोलो मोनाखै गावनो बोलो मोनाखै ट्रेक्टरा ओइ नै हाखुरजोब्बायना र' ट्रेक्टर सोथानसै ट्रेक्टर लायदो र' गावनो बोलो मोनाखै हाबना थाबाय होमबाबो नैबे साखाया नांथाबाय थादों बे साखाया सुंथाबाय थादों नैयो ओरै थांनो नागिरदों अजनाया थाबाय नालाय ओरै नाथाग्रा थानांगौ गावनो बोलो मोनाखैनो गाव बोलो मोनाखै उन्दुबाय बुस्थुआ उन्दुबाय खासो जाबाय दाना ओइ बेलेग लिगला ना खदालाव बुथाखो गासो नांथाबाय थादों जाबाय